हेलो लोगोफोर गुड मर्निं साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे आरबिटिसि चेनेलावहाय आंनि गोसो गोरबोजों फिन खनसेबाव बरायनानै लाग्रोबावनाय जालायबाय। थ' लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव गासैबो मोजाङै दं होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायदोंब्ला जोबजासिम स्किप खालामालासिनो नायलांगोन होननानै आरो लोगोसे नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब शेयार आरो लाइक खालामगोन होननानै। थ' लोगोफोर दिनैहाय आङो ससियेल मिडियायावहाय बा निउसावहाय नुदों जे जोंहा नबसरनिया बिथांनि एगेन्सै जायफोर बिथांमोनहा खामानि मावदोंमोन बिथांमोनहा गासैबो साक्सेस जाबाय बा जाफुंजोब्बाय होननानै आं खोनादों। माने माखासे फिसा फिसा खामानिफोर दंबावोमोन आद्रा होननानै बुंदों। दा बे आद्रा खामानिखौबो बिथांमोना दिल्लीयाव थांनानै मावफुंहैजोब्बाय होननानै बिथांमोना फोरमायदों बा क्लियारिफिकेसन होदों आरोखि। बेनो जाहैबाय फिसा फिसा खामानिया माने इलेक्सन कमिशनार अफ इन्डियानो बिथांमोनहा गांसे आर'जलाइ बा एप्लिकेसन होबावनांगौ दङमोन। दा बे आर'जलाइ होनायावबो बिथांमोनहा गोबां रेसपन्स मोनदों होननानै आं खोनादों बा नुदों। दा बिथांमोनहा बेखौबो क्लियार खालामबाय। जाय बिथांमोनहा बेखौ क्लियार खालामदों नैबेनो बिथांमोनहा दा दिल्लीयाव थांनानै दंहैयो आरोखि। दा बिथांमोनानो गासैबो बिनि एगेन्सै खामानिखौ मावबाय आरोखि। थ' जायखियानो जाया लोगोफोर आं बिनि सायावनो नैबे बाथ्राखौसो बुंनो बा रायज्लायबावनो लुबैदों जे जोंहा UPPL हान्जानि जे सेन्ट्रेलनि नेहाथारि राजु नार्जारि जे बिथाङा बुंनानै लादों जे माने नबसरनियानि जे नंखाय ST सार्टिफिकेट, दा बे ST सार्टिफिकेटखौहाय बिथांमोननि UPPL हान्जाया BTC सरकाराव बा बिटिआरआव सरकार फैनायनि उनावसो दिनैहाय माने नबसरनिया बिथांनि नंखाय सार्टिफिकेटखौ दाननो हाबाय होननानै बिथांमोना बुंनानै लादों आरोखि। दा बियो खुब लाजिथाव नंगौना नङा रायजोफोर? बियो खुब माने लाजिथाव आरो खुब माने सोंखारिजाथाव रायज्लायजाथाव बाथ्रा बियो। नंथारै बाथ्राफोरखौ दिनै पाब्लिकनि सिगाङाव गाव मावदों होननानै बोरै बुंनानै लानो नागिरदों बा बोरै बुंनानै लानो हायो? थ' बिनि सायाव नोंथांमोनहा मा बुङो? दिनैहाय क्रेडिटखौ सोर मोननांगौमोन आरो सोर मोननो थांदों, नङा होमबा? क्रेडिटखौहाय दिनैनि समाव मा होनो नोंहा जाय बिथांमोना गोसो मोदोम होनानै इयुननि फिउचारनि मोजां गाज्रि जाथिनि खहाखौ साननानै मावबाय, दा मावनायनि उनावहाय क्रेडिटआ सोरबाया लानो नागिरबाय। बियो बेसेबां लाजिथाव आरो सानथाव, नङा होमबा? अमा हालौनायावहाय सैमा गाग्लिनायनि माखासे बाथ्रा बुंनाय जादोंना जायाखै लोगोफोर? थ' बे आरोखि। जेन' हक रायजोफोर नोंथांमोना मा सानो बिनि सायावहाय कमेन्ट खालामनो हागोन। नोंथांमोननि बिजिरनाय दिनैहाय क्रेडिटखौ बिथाङा मोननांगौ ना जायफोर बिथांमोनहा थैथाब थांथाब नांथाबनानै गाज्रि मोजां बुंजानायनि गेजेरजों दिनै मावै मावै साक्सेस खालामनो हादों बिथांमोना मोननांगौ ना राजु नार्जारिया मोननांगौ? दिनै ओंथि गैयै बाथ्राफोरखौ मानो बुंनानै लायो बा खोनासंथावै बाथ्राफोरखौ मानो बुंनानै लायो? दिनै सारा ससियेल मिडियानि गेजेरजों बिनि एगेन्सै सोर मावदों सोर मावाखै बेखौहाय गासैबो रायजो राजानो मिथिजोबखागौ। दिनैहाय गाव जे गाव मावदों होननानै क्रेडिट लानो नागिरब्ला बेखौखि रायजो राजाया गनायगोन दा बे रायजोफोर? थ' बेनो आरोखि जोंहा बोराय देहाखौ लानानैब्लाबो जनकलाल सारमोनहा, दावराव देख्रेब सारमोनहा दिनै नाजाथाब दिनै बिथांनि माखासे मा होनो इलिगेल सार्टिफिकेट बा नंखाय सार्टिफिकेट बेखौ दिनै फोजोबनो हादों बा दाननानै होनो हादों। बियो जोंनि थाखाय खोब गोग्गाथाव। नाथाय बिथांमोननि मावनायनि सायाव बिथांमोनहा क्रेडिटखौ मोननांगौ, नाथाय सोरबाया दिनै बिनि क्रेडिटखौ लानो थांनो नागिरदों आरोखि। बियो खुब लाजिथाव आरो लाजिदोंना लाजियाखै होननानैसो आं सानो राजु बिथांखौ। जेन' हक लोगोफोर माने बिथांमोनहा मोनसे बाथ्रा बुंबावदों जे हाग्रामा महिलारियानो बिनि नंखाय सार्टिफिकेटखौ होहोदों होननानै। दा नंखाय सार्टिफिकेटखौ जुदि होहोदोंमोनब्ला जेब्ला बिनि सायावनो गोबां टपिक जाबाय थादोंमोन,
बे समावहाय दिनै हाग्रामानि सायाव मानो अजद लाबोनो हायाखैमोन बा हाग्रामा बिथांमोनहा मानो बिनि सायावहाय बाथ्रा बुंनो हायाखैमोन दिनैसो माने फैयै फैयै जेब्ला साक्सेस जाथारबाय बे समावसो दिनै बिथांमोनहा मानो बुंनानै लाखो बिथांमोना बुंनानै लानो नागिरदों जे जों मावदों जों खालामदों जोंनि गभर्नमेन्टआसो दिनै माने नबसरनियानि जे सार्टिफिकेट बेखौ दाननानै होदों बिनि सायाव क्रेडिट मोननायनि थाखाय बिथांमोना माखासे खोथाफोरखौ बुंनो नागिरनायखौ जों नुनो मोनदों आरोखि थ' लोगोफोर जायखियानो जाया मानो नोंथांमोना बेनि सायाव कमेन्ट खालामदो आरो नायबिजिरदो दिनैनि समावहाय बे मावनाय खामानिनि थाखाय सोरबादि मानसिया क्रेडिट मोननांगौ आरो सोरबादि मानसिया क्रेडिट मोननाङा नङा होमबा थ' भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर आं भिडिअखौ थेंक इउ फर वाचिं जय बर'